हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ बयबो नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं आपडेट खालामनानै होनो फैफिनबाय। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव। Waduh, busiassै। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों नों फैफिनदो आयै। बियो मोनसे शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों सोरां, गाला, लक्ष्मिता, खदाल, रिमा, कुलेन आरो रिना। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअ'खौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअ'नि प्रडिउसारानो जादों रिना बसुमतारी आरो नैबे भिडिअ'नि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों बिजु कारजै। नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअ'नि डाइरेक्टरानो जादों बिरफुं महिलारी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि दखना आरो बि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान फुल बड' ससियेल मुभिखौ नायहैनो हागोन आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना आरोबाव गोदान गोदान भिडिअ' लानानै फैगोन, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'आ बेखिनियानोसै। आंनि बे इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ'नि आपडेटखौ नोंथांमोना नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेनोसै। नेक्स्ट आपडेट भिडिअ'खौ थाबैनो लानानै फैफिनगोन।